डिसेम्बर दानाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लाना उदालगुरि जिल्ला 32 नं हरिसिंगा बियाबनिफ्राय खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा रादाब। बिटिसिआव सोरनि सरकार दानायखौ रायजो राजाफ्रा लुबैयो? बिसायख'थि फैबाय थानायखौथ' खोनादों, फैबायबो हादों आरो मिथिबायबो थादों। नाथाय सोरनि सरकार फैगोनांगौ, सोरनि सरकार फैनाङा बेखौ दासिम गोबां सिन्था खालामथ'नाय जायाखै। जायखिजाया मोनसे मोजां सरकार फैनायखौ जों लुबैयो। थामजिद' नं हरिसिंगा बियाबाव फैगौ समाव सोरबायदि बिजाथिखौ रायजो राजाफ्रा हास्थायो? जेनेबा समाजखौ नायनो रोङो, बयखौबो अननो रोङो, बेबायदि बिजाथिखौ जोंनो नांगौ आरो। एमसिएलए सन्जय सरगेरिया रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हादोंना? सन्जय सरगेरियानो जा एमसिएलए हिसाबै दङ हरिसिंगा मस्जिदआव आं नैबे हिसाबावथ' दा दसे आं जा सारनि थाखाय आं जेबो दा गोरोन्थि मोनाखै। मावगासिनो आरो जे 4 बोसोरसो जादों ना, 5 बोसोराव हाबलांदों। बे 5 बोसोराव जा बिथाङा जिखिनि खामानि मावनाङामोन मावबोगासिनो दङ। हरिसिंगायाव थांनाय सरकार आरो सोलिफु सरकारनि फारागथिखौ रायजो राजाफ्रा माबायदि नुदों? सिगांनि सरकारा मोजांमोन आरो बिब्दि एसां माने धर्मनि माने जेबो गैयामोन आरो दायो माने एसे बिदि धर्मनि माबा उल्लेखफोरखौ नुनो मोन्दों आरो जों आरो बेबायदिखौ मोजां मोनाखै आरो। बेफोर बायदि गोबां सोंथिनि फिननाय नागिरना बड'साया नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों भिजन्स बड'सा हाबाफारि। फैगासिनो बिटिसि बिसायख'थि जि गेजेराव दान मोनसेल'सो जि सेप्तेम्बर दानाव खुंजानायनि बाथ्रा। दा बे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे 32 नं जि हरिसिंगा बियाब आरो बे हरिसिंगा बियाबाव जोङो दिनै रायजो राजानिफ्राय उदां जिथु फिननाय लानानै फैदों, जिथु जों नागिरनानै फैदों बे थावनिसिम। जिथु फैबाय थानाय बिसायख'थियाव जि जाय बिजाथिखौ देरा होनानै जि बिटिसिआव माबादि सरकार खुंनायखौ दिनैनि सानाव नैबे 32 नं हरिसिंगा बिटिसि बियाबनि जि रायजो राजाफोर दङ, बे रायजो राजाफ्रा दिनैनि सानाव लुबैदों। बेफोर गासै सोंथिनि फिननाय नागिरनानै जोङो बे समाव दंफैयो। अब्ला जों मिथिनो नाजानाय जिथु बेयाव गोबां रायजो राजाफोर दङ, जि बे गोबां रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव बिटिसिआव सोरनि खुंथायखौ लुबैयो आरो नैबे 32 दं जि हरिसिंगा बियाब, बे हरिसिंगा बियाबाव सोरबादि बिजाथिखौ बिथांमोना सासे बिजाथि महरै दैथायहरो, बिनि गासै जि सोंथिनि उदां फिननाय नागिरनानै बे समाव जिथु फैगौ बिसायख'थिखौ लानानै नैबे 32 नं हरिसिंगा बियाबनि जि रायजो राजाफोर, बे रायजो राजाफ्रा दिनैनि सानाव बेसेबां साखाफारा? आच्ছা, दा बिसायख'थिया फैगासिनो दङ। दा नोंथांमोना बिटिसिआव सोरनि सरकार दानायखौ लुबैयो? बिसायख'थि फैबाय थानायखौथ' खोनादों, फैबायबो हादों आरो मिथिबायबो थादों। नाथाय सोरनि सरकार फैगोनांगौ, सोरनि सरकार फैनाङा बेखौ दासिम गोबां सिन्था खालामथ'नाय जायाखै। जायखिजाया मोनसे मोजां सरकार फैनायखौ जों लुबैयो रायजो हिसाबै। नैबे प्रमद बर' दैदेननाय गभर्नमेन्टनि दिनाव नोंथांमोननि नैबे हरिसिंगा बियाबाव मा जौगालु नुदों, बा नोंथांमोना थांनाय बिपिएफनि दिनाव माबायदि जौगालुमोन आरो नैबे प्रमद बर' सरकारनि दिनाव माबायदि डेभेलपमेन्ट नुदों नोंथांमोना? सरकारनि प्रमद बर' दैदेननाय जिथु सरकार, बे सरकारावथ' जौगानायखौ नुदों। नाथाय जौगानायखौ नुदोंब्लाबो समस्ति लानानै नोंथांमोननिबा जोंनि बे हरिसिंगा समस्तियावथ' जोंहा बिथां मानगोनां सन्जय सरगयारि बिथां दङ। नाथाय जों नुनो मोनदों जे रायजो राजाफोरजों गोबां बेबायदि मोजां सोमोन्दो गैया। रायजो राजाफोरखौ लानानै मोजां खामानि मावनो, मोजां बाथ्राफोरखौ सावरायनानै मोनसे थिरांथायाव फैनानै खामानि मावनो, बेबादि सावरायलायनायखौ नुलायलायाखै आरो। माबायदि बिजाथिखौ लुबैयो नोंथांमोना फैबाय थानाय समाव नैबे हरिसिंगा कनस्टिटिउन्सियाव? दा जों फैबाय थानाय बे हरिसिंगा समस्तियावथ' जोङो जोंनि लकेल जाया माने जोंजों सानफ्रोमबो सावरायनो मोनो, बा जोंनि दुखु सुखुखौ
नुयो बा नायो बा सिन्ता खालामो बेबायदि मानसिखौ जोङो मोननो लुबैयो आरो मा सन्जया रायलायनाय बेबायदि परिबेस गैया नामा नोंथांमोन सन्जयाथ' बेबायदि रायलायनायाथ' मोजां परिबेस जोंनो होआ थांब्लानो रागा रागा थांब्लानो बोराबो मानो फैदों जेबो गैया बायदिसिना बुङो मानबता मोनसे बेबायदि रायलायनाय बेहा गैया आरो माने दा बेनिखायनो दुखु मोनो रायजो राजाफ्रा थांब्लानो मानो रायो हरनो हाब्लाबो होनो हायाब्लाबो मोजांथ' सावरायना हरनांगौ बे बाथ्राखौ बुङो नोंथाङा मा बुङो जितु बिसायख'थि फैगासिनो दं नोंथां हिसाबै बेसेबां साखा बारा भट होनो थाखाय नोंथाङा दिनैनि सानाव बेखौथ' जों मा बुंथ'नो दायो सम सफैबासो मिथिसिगोन आरो हरसिंगानि नोंथाङा ना हरसिंगानियाव माबायदि बिजाथिखौ लुबैयो बे बारा जों जाया जेनेबा समाजखौ नायनो रोङो बयखौबो अननो रोङो बेबायदि बिजाथिखौ जोंनो नांगौ आरो हरसिंगाया मा मा जौगालु जादों बेबायदि प्रमद बेबायदिथ' जायगा लाना जायगा बिबायदि जौगादों खिन्थु जायगा लाना जायगा बिदि जौगायाखै जिर' मोनदों जायाव जिर' मोनाखै आरो बेबायदि बेयाव लकेल आरो आनलकेलनि मोनसे बाथ्राया बेयाव गोसारगासिनो दं नोंथांमोननि समस्थियाव बे मा बियो आसलथे मा बियो लकेल आनलकेल बेखौथ' जोंबो बुंनो हाला जोंथ' बुङाखै दा दसे बिदि आनलकेल लकेल जोंनो मोजां बिजाथि नांगौ आरो जों मोजां बिजाथिनोनो भटखौ होगोन जोंनिफ्राय आरो बेनो हय नंगौ बयनिबो गोसोआव जितु फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै बिथांमोना साखाफारा जानानै दङ आरो बे साखाफाराया दिनै जितु सोलिगासिनो दङ नैबे 32 नं जि हरसिंगा बियाबावबो आरो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला जितु फैगौ बिसायख'थियाव जितु बिथांमोना जाय बिजाथिया रायजोनि जानानै मोजां खामानि मावगोन बे बिजाथिनोनो बिथांमोना भट होनायनि बाथ्रा बिसायख'थि फैगासिनो दङ माबायदि बिजाथिखौ लुबैयो हरसिंगायाव बिसायख'थि माने मोजां मानसि नामायनो लुगैयो आरो जोङो थारमाने सिगांफोरावबो जेनेबा जों होबाय बिराद थगायसुला जोंथ' आरो सोरखौथांबा बुंनो बिसोरो बेसा थगाय नालाय इलेक्सननि टाइमाव बहुद खाम संबाय जोङो मेगन आलु लायजासे न'आव हांबाला बे मोनसे हान्जानि जानानै इउ पि पि एल जानानै न'आव हांबाला खाथिरखौनो खामा सोर ओइ माबा सानजारा मानि थाखाय खाथि खालामा माबा मोनसे बिनो हायदों होननानै सानखायो बिसोरो जोंखौ बिसोरनि हुमायाव जों बेसेबां खाम संबाय मेगन आलु लायजासे होमबाला जा जोंखौ मानसिखौनो सिनाय मोना सानसेखालि न'आव हांबाय बियो न' सिंनिफ्राय नंखारासै बिदि आरो माने गोसोआव बिराद दुखु मोनना होबाय आङो जोंनि मिथिनायावथ' नैबे हरसिंगायाव गोबां बेबादि बिटिसिनिफ्राय जितु गोबां जौगालु खामानि लानानै फैदों एमसिएलए सन्जय सरगियारि नाथाय नोंथाङा दिनै बुंदों दि मानसिफोरखौ थाङोब्ला बिथाङा जोंजों मोजां आखु दिन्थिया होननानै मानि थाखाय थारमाने बिसोरनि सभाफोरा मोजां नङा मोजांबाला बे बेसा साननाय हनायफोरा मोजांबाला जोंखौ बे बेसा खालामनाय नङामोन बिसोरो इलेक्सननि टाइमबाला जोंखौ आम्बागाव सकायाव आंथ' खारिल'सो बाखि भटनि थाखाय जेब्लानोखि जितियो बावगारो बे बेसा आरो हामा मोनबा मोनाबाथ' जों डाइरेक्ट हसा खौरांखौ बुंखादों आङो दा बबे आं नैबे उजन बालितानि आरो बियो सानसेखालि आंनि न'आव थांनानै फंबाय माथो नोंनि न'आ बारा मोजाङानो नुवा दे आंथ' नोङो दंफायोना न'खौ नोङो एबार मोजां बनायदो बे खौरांखौ बुंना गारबोनाय आरो जाहोनावनो हांनाय बियो न'खौ नोङो एबार मोजां बनायनो हागोन जोंथ' पार्टियाव दङ नालाय होननानै बुंनाय आरो थगायनो हाया बियो आंनि न'आव हांनाय बियो माबायदि बिजाथिखौ लुबैयो मोजां माने केन्डिडेट लुगैयो आरो जोङो मोजां रायजो राजाजों सिनायजानाय मोजां मोनजानाय दाथ' साब्रै फैदों हेमेन बसुमतारी लिटन दैमारि आरो बेनि उनाव जसि खाख्लारि आरो बेजों लोगोसे दंबावो सासे रबिन्द्र बाग्लारि बे साब्रैया जितु हरसिंगानिफ्राय बिजाथि महरै गेलेनायनि बाथ्रा बिसोर गोसारबाय थादों आरो बेजों लोगोसे जि थाखानाय जि एमसिएलए सानजारां बिथाङाबो जितु बाहागो लागोननि मोनसे इसारा फैबाय थादों नोंथांनि बायदिब्ला सोरबादि बिजाथिया थिग जागोन आंनि बायदिब्ला माने हेमनबो बिसा मानसिया मोजां जागोन आरो रायजो राजायाबो जेनेबा सापर्ट थानांगोन एस'दोबो लोगोसे जेनेबा सायख'जानाय जानांगोन आरो बिदि आरो सोलायनाय नुवाखै नोंथांमोना सोलायनाय नुवाखै जों बहुद खस्थ' खालामबाय जोंखौथ' बहुद नाटक खिथिबाय नालाय बियो बेखायनो जोंबो बाहाय फोथायनो थान मोनबाय आरो
हाय नंगौ बे समाव बयनिबो गोसोआव जि गावबा गावनि जि मोन्दांथि बेखौ बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंफोरनानै होबाय आरो थारैनो जिथु नैबे जि बिटिसिनि सिङाव थानाय जि ब्रैजि जि बियाब बेयाव बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो बे बिसायख'थिया नैबे हरसिंगा 32 नं हरसिंगायावबो जिथु खुंजागोन आरो बेनिफ्रायबो जि बिजाथि जानानै थांनानै जिथु फैगौ समाव रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगौखौ जों बेयाव मिथिनो मोननाय जादों आरो बा नुनो मोनो आरो दा जों बुंनांगोन जिथु सायख'थि फैगासिनो दङ माबायदि सरकारखौ लुबैयो बिटिसिआव बिटिसिआवथ' जों मोजां सरकारखौ लुगैयो दानि सरकार आरो थांनाय 17 बोसोर बिपिएफनि सरकारनि दिनाव माबायदि फारागथि दं थांनाय बोसोर 17 बोसोरावथ' मथा-मथि माने माबाफ्रा डेभेलप जादोंमोन बे नों आं साधारन मानसिफ्रा खिन्थु लामाफ्राव एसे जादों बेबादिनो गोजौनि मावनो गोनां दंमोन दा बर्थमान जि मावदों बेफोरखौ मावनाय जायाखैसैमोन आरो नैबे हरसिंगा कनस्टिटिउन्सियाव माबायदि बिजाथिखौ लुबैयो गोबां बिजाथिया बेयाव टिकेट लुबैबाय थादों दिनैनि सानाव माबायदि बिजाथिखौ लुबैयो नोंथाङा जोंथ' टिकेटखौ लकेलखौनो लुगैयो लकेलखौनो खारन बेयाव मा लकेल आनलकेलनि बाथ्रा सोलिबाय थायो हरसिंगायाव हरसिंगायाव माने जों दानि बिजाथि डेभेलप खालामनो हायाखै बिथाङा आनलकेल नामा आनलकेल बियो माबानिमोन बहानि बियो बियो जाबाय माबानिमोन कार्बि आंलंनिमोन बिथाङाथ' गोबां खामानि लाबोनानै मावफैदों नैबे हरसिंगायाव दा दिनै नोंथाङा बुंदों जेबो डेभेलप खामानि मावनो हायाखै होननानै मा नुदों नोंथाङा बिनि नुनाया जाबाय दा बर्थमानावहाय ओरैनो दा बर्थमान सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गारदों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट रानना होदों खिन्थु बिनि सिगां मावाखै जेबो दा इलेक्सन खाथि जानो मावनो हादों जानो हागौ लकेल लुबैयो दा जों लकेलखौनो लुबैयो दा साब्रै दङ बिजाथि हिसाबै दा सोरखौ मोनदों आं दा बेखौ बुंनो हाला नामखौ बुंनो हाया सोलायनांगोन नामा नोंथांमोननि बायदिब्ला मा बे नैबेयाव जिथु बिजाथि दङ बे सोलायनांगोन नामा सोलायनाय सोलियैनि खोथा बियो जों दा जेबो बुंनो हाया खिन्थु आंनि बेक्तिगत हिसाबैहाय एसे लकेलखौनो लुबैयो आरो जुदि सन्जय सरकारा लकेल जायोब्ला बे सार्टिफिकेटआ लकेल जानो हागौ खिन्थु मा बुंबावगोन बेखौ हमना लादों नोंथांमोना बिसायख'थि फैगासिनो दङ बेसेबां साखाफारा नोंथांनि हिसाबै आंनि थाखाय बिसायख'थियाथ' दा फंबायमोना जि लाना फैदों दिनैनि थाखाय बेखौबो आं मोजां मोनदों खिन्थु नैबे दा बिसायख'थि खाथियावथ' जों सन्जय सरकारानो जा एमसिएलए हिसाबै दङ हरसिंगा मस्जिदाव हा आं नैबे हिसाबावथ' दा दसे आं जा सारनि थाखाय दा जेबो दा गोरोन्थि मोनाखै मावगासिनो आरो जे 4 बोसोरसो जादों ना 5 बोसोराव हाबलांदों बे 5 बोसोरावनो जा बिथाङा जिखिनि खामानि मावनाङामोन मावबोगासिनो दङ आरो हायाखै हागासिनो दङ थांनाय बाराव बिपिएफनि सरकारमोन बिपिएफनि सरकाराव माबायदि उन्नत जादोंमोन आरो नैबे इउपिपिएलनि सरकारनि दिनाव माबायदि बेबायदि उन्नत जादों नोंथांमोननि नैबे हरसिंगायाव बिपिएफनि समायावथ' बिथांमोनाथ' ओरैनो 4 बोसोर 5 बोसोर नङा हा 17 बोसोर 16 बोसोर खामानि मावबाय हा 17 बोसोर 16 बोसोर खामानि मावनाय बिथांमोनाथ' मावाखैना मावबोदोंमोन खिन्थु मावाखैना जोंबो नुबोदों नुवाखैना नुबोदों बे हिसाबाव आरो दा नैबे जा जोंनि बे जिथुबा बिटिआर सरकारा आरो 16 बोसोरालागै जायाखै दासो 4 बोसोर हाबदों खिन्थु बिपिएफ सरकारा जेसेबांखिनि खामानि मावदों दा नैबे जा एमसिएलए जा सन्जय सरकारा 4 बोसोरावनो माने 50%खौ मावबोदों आरो 50%। बेनिखायनो हरसिंगायाव फैबाय थानाय समाव नोंथांमोना एमसिएलए सन्जय सरकारिखौनो लुबैयो बिजाथि हिसाबै ना मा होनो हिसाबै जोंनि बे जों बाहेरानि केन्डिडेटखौ जोंनो नाङा आंनो बे जोंनि लकेल केन्डिडेट बिथां सन्जय सरकारानो जा बे मोजां मोनो आं बिथांखौनो आं बिथांनि थाखाय दा जेबो गोरोन्थि मोनाखै आरो जेनेबा 100% आं बिथांखौनो जा सापर्ट दङ आं थारमाने माथो आखादावबो बिथांखौनो मोजां मोनो आरो जिखुनु जाया जों बेंग्रा हक बेंगिरि हक बिथांमोना माने मोजां सावरायलाङो आरो बेबायदियानो नैबे बिटिसिआव सोरनि बायदि सरकार खुंनायखौ नोंथाङा लुबैयो आंलाय बेफोरनि जेबो माबा गैया आंनियाव माबायदि सरकारावलाय बिटिसिआवलाय जेनेबा मोजांखौ लुगैयो आरो जेनेबा बर'आ खौसे जानायखौ लुगैयो दानि सरकार हा दानि सरकारावथ' आरो मा बुंबावनो सरकारानो इसां थिगानो नंला गाज्रि माबायाव थांजोब्बाय थासारियाव आं बे सक्रानिनो हा उदालगुरि
बियाबा मा गोलैयो बिटिसि बियाबा मा गोलैयो ए हरसिंगा ओं सिलेस MCLA माबा सानजारां दा सानजाराङाथ' गोबां खामानि मावदों नोंथांमोननि बियाबाव नंगौना नङा? बेखौथ' जों मिथिला माबायदि मावदों नुवाखै नामा? जों बे आरो मोनसे बेस्थ' थाबाय थायोना बेफोरनि जोंहा खेल गैया जों मिथिया बेफोरखौबा बेसेबां गोबावनिफ्राय मैगं फानबाय थादों? मालाबा मालाबासो लाबोयो औ मा लाबोदों? न'आवनि बुस्थु खायो ओरैनो जना फानो आरो जोङो इदि इलेक्सन फैगासिनो दङ माबायदि सरकार दानायखौ लुबैयो? मोजांखौनो लुगैयो जोङो गासैबो मिलि जुलि थानायखौ लुगैयो आरो सान्तिखौ दाथ' प्रमद बर'नि सरकार सोलिबाय थादों माबायदि नुदों? जों प्रमद बर'नि सरकारनि दिनावथ' आरो मा बुंबावगोन जोङो आरो एकखौथ' जों दा दसे एसेबां मोजां मोनाखै आरो जोङो ओहो सिगांनि सरकार आरो दानि सरकारनि दिनाव माबायदि फारागथिया? सिगांनि सरकारा मोजांमोन आरो बिब्दि एसां माने धर्मनि माने जेबो गैयामोन आरो दायो माने एसे बिदि धर्मनि माबा उल्लेखफोरखौ नुनो मोन्दों आरो जों आरो बेबायदिखौ मोजां मोनाखै आरो जोंनि एमसिलियाथ' सिगां हाग्रा बालिटानसोमोन ना सोरमोन बेलाय? बावगारबाय दं नामखौनो दानियालाय एमसिलि सानजारा नुफेरदोंना नुफेराखै? नुफेरबाय फैदो दाखालि फैदो जोंनियावनो माबायदि मानसिया? मोजां मा मा हाबा मावदों बियो? दालाय बे बहुद मोजां खामानि मावदों बियो दा जोंनियावबो मोजांखौनो खामानि मावदों गिर्जा न'खौ एसेबाबो जोंनो सहाय खालामदों औ दा वालनि थाखाय आरो जा फैबाय थानाय समाव बिथांखौनो लुबैफिनो ना? औ लुगैयो जोंलाय मोजाङानो मोनदों जों 100%। बे 32 नं हरसिंगा बिटिसि बियाबाव जों मिथिनायाव गोबां जिथु जौगालु खामानि जादों नाथाय दिनैनि समाव रायजो राजाफ्रा फैगौ बिसायख'थिखौ लानानै बेसेबां साखाफारा आरो बिथांमोना सोरबादि बिजाथिखौ जि लुबैयो बेयो समासो फोरमायसिगोन।